ang abino sa kabla mo area by ti ay ngo bad na area oh bây giờ okay không có sân à cái nó ấy những khai có khó đi gà hay chabo nên bây giờ bây giờ cái có rồi mới sát ra mới sọc thì cái 오그럭 때리 갔다 오그럭 때리 막 기상 거의 알아나 có sân nó sửa 꾼꼭 사이 한 번. 한 마리 되는 센 바이. 센 바이. cái 아숨자 때인 강그 뭐로 가수베겠다. 가올로간 바시 정근이 바이 고바베 와세 너. 그냥 땀 가이 네 고바베 넣으신 거 말씀 다갈 다 있더라. 가 그거 바로 바이게. nó tổ phải mất đấy 꾼 카비양. 꾼 사시미야 보노. Sir, borong no, jadi no lama malah ke. bữa đó hiểu 나 보신 다 있더라 나가. 고셔를 빠지 그럼. 너스타. bro klama o jema singtine nasna sing Masih sini. lama cái tên 라마. Kalian sudah tahu saya borong. 에너스 발리아노 다 이렇게 그런 당신아 허름 하다. kakak korodor tay lo tala sedi 라마 그 사람 한 Borong itu sudah mana sar, ada pun tadi bisi himta nongbong para. 아 저건 다가 당이야. 그럼 그 당신아. 가 네? 맨날 저건 돈을 할때 그냥 햄 바시까리 가서와션 타버려 없어. 그러니까 사실 안 사실이야 속자. 그거 비몰 바이 이거는 거의 발레는 거의 롬보이 디피게 놓고. 가니 안 코랑 가네 이렇게 다 반토가 있어. जोंथ' साइमाना अतुलासिखौ एलेकागो बेलाइखे दैनि अभाब दै नङानि मानथगिया आं साइमानो आबांगै आं स्पेशले आं गयखा दिनै चिफ इन्जिनियर साखा तुलासिखौ एलेकायाव दै मारिनाय ताबो सफाय दङ sar nang tabuk te kaisa बरकनो ताबक तो बरक मा नायजांनाय बरक डाक्टारो गाहाम मा नायजांनाय जदि असिबा हांखे आनो सातजों स्पेशल बाबे स्पेशलिस्ट डक्टर नायरुनाय बरक साखा बरक बखरावो बुजाखा बखराव साइटं खोताक फानो बरक डाक्टर फुंदुंनाय केते मानसा गां बरक सुवाय दंगो ताई जों खोनाखा आरो बरक बां केस जाखा आं सानाय जे आइननि मते बरकनो एरेस्ट खायनांथुम अबायखे खायखांखि तो बेलाइखे वानाम संसा जे बरक हामिया जे पार्टीबो खायथुं बिजेपिबो खायथुं तिप्रामाथबो खायथुं आइपिपबो खायथुं जेखुनु पार्टीनि बरक अबाय जदि साम हामिया खायखे आबो आइन आबो नायनाय बिचार खायनाय आं खोनाखा पुलिस थानाव केस संखा आबो आं खोनाखा आबां खुसखायनाय आबांगै आं कयितनि बरक हामिया गाहाम जत दफाव दं जत पार्टी दं किन्तु आं मनो सानामसुगो इलेक्शन पाइमाने बलाई दुखा ताकफोन अबहाय सामुं चित्रा तांलाय तंखो आबेलाइखे कपाल हामिया चिनि बागै चिन दफानि बागै बेलाय हामिया अब कलंक जोंना नागाति अर चिनि मेम्बार जोंनो अर भाइनो बरक राबार बागान राबार चारा ब खायदो माने प्राय 500टा बुफां आबो तानि खिबेखाय खोनागो आबो साबतान साइमिया जोंता नायटुक दंगो ए अबहाय रक जे ओंलाय माने आबो बेलाइखे चिनि समाजाव गथ' गैया आं कयनाय अल एलेकाबासिनो जेखुनु पार्टीबो खायथुं जों पहिला एलेकायाव शान्ति माना रोंनाय शान्ति दंखांखायसि उन्नति रोंनाय आं चेष्टा खाय दङ गोबां मा सांगर कथा कथा सां फाय दङ जों जत साइमाचिनि तुलासिगाव ब्लक आबो कायसा एस्पिरेशन ब्लक स्पेशल ब्लक हजागो फान बाहायनो जों गोबां मानाय दङ ताबो काम गासङै दङ एरेगानि सामुङै दङ गोबां मा सामुजलाय दङ जागा ओ कामो बाहायनो जाते डिस्टार्ब ता खायथो जेखुनु दल फानांथों सालायखौ लायै बुजिलाय बसिनतै सामख्लाय नांनाय बहायफो बसावफो ओमहाय खलाके बेलाय जायांनाय आं खोना गोबां मा अरनि स्पेशलिस्टनि तिप्रा मथन स्राइराव आंनो कयनाय ब्लगाव थांलायदि फायलायदि गाहाम कक किन्तु दल दल थांलाय माने अब आं खोनाका आबर बेलाय जाया मासामारि थांदि सोंलायदि बिडिअ मालायदि अफिसार मालायदि सालायदि दल दल थांलाय हंखे आबो आतंकङै थांगो अबाहिराव आं खोनाखाते निनि गोबां माथिनि पन्चायत अफिसरावबो पुरो तालारो रिलाय खोनागो आबाय तांदि उन्नति मा खायनाय डेभलप मा खायनाय आरो जों ब्लक ताम मानाबा निनि पन्चायत ताम मानाबा जत रां तो एकाउन्ट साइ थांगो ग्राम फाय हाफायदि बिसिं फाय हाफायदि बिसिं हाफाय थांखाय ताम दुगनायजों बुलायमान दुगनाय तलायमान दुगनाय नक स सालायनाय माल माता लांगैचार सालायनाय पुख्रिराव बिथिरै दिनै आरो बुथारनाय तारमाने बोसोर ग्लास मोनसा नोंथांनि खुवायो टाउनाव नोंथांनि तेलामाराव आरो कुनु गैया आरो बर शान्ति दंलायो उन्नति दंलायो ओमफ्राय बेखौथ' आं गेसुबाखा दै सरकारि बाबे
अफादे चिनि मानथाय दंगो जेबरो रुगिनाय जादों नाखनानि आनारो फान दं गेसा फान दं आ फान होइते आमरो चुबानाय नायगां बोसो चुबा मानो abang cobai tong sudu chini phone sono sini ya ang to kaje nau sai mano kaje tribal welfare minister anor hadar borok thango ang borok bu chubau je mansak je system tong sak sorkari babe ang chubai tongo te ok sanamo subo chini sarkar ko dal family porego जों दा बवान सहि दङ जों मोजां सालायखा जों फाइनेल अ बोसोर बिसिङावनो जों साख्रि ना बागै जों चेष्टा खालामदों जों प्राय 10,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै दाबो जों तयरिं दं बिबार खालामदों जत डिपार्टमेन्ट दं निनि एजुकेशन हन्दी निनि फरेस्ट हन्दी निनि पीडब्ल्यूडी हन्दी पुलिस डिपार्टमेन्ट हन्दी जत डिपार्टमेन्ट बमा ताव खालि दं पुस आरो जों साख्रि ना बागै जों जातियाव दं चेष्टा खालामदों जों 15,000-20,000 चाकरी जों रेना बागै जों दाबो तयरि खालामदों आबां तयनाय तिनि थिक्लाराव बेसेबा जों साइमानो आं कामके साइमानो गुबुन दफां बर' खाया जोंखौ चाकरि नांगौ जों बेबसा खाय जों चारमाया बैनि दफान बर' खाय बेबसा खाय चाव मोनथान स्कुप दं बरनथाने रांबो दं बर' खायमानो किन्तु तिनति बोसोराव फायदों माया आबो जों वानसक जा आबो आंनि जे बारबार सावो तिनति बोसोराव जों चाकरि मारिनाय जे गनफान कतरफान जे कोटा दंमानि आबो आं बारबार आं केबिनेट मिटिंआव मा कक साइ दं दाबो जों आं उसाङाबो जों सालायखा दिनै केबिनेट मिटिंखौ आं अबरो क्वेश्चन दिसाखा तिनति बोसोराव जों चाकरि मारिनाय दा जों बरखौ मा चाकरि माया हाजार लाख दा बेकार गै दं बर कोनो भबिष्यत गरै बर पाराव गुरि दं सामोथि द्रांलाय दंलायो माने काम करि हिगानो जतनो একটা बनि चिन्ता आलादा फाइ थाङो बनि काम करिनि बागै